हेलौ सर। आं आदा नोंनि खाफाल हावरिया बिनानाव। नानि, नों बे समाव? औ आदा, नोंनि साननाय, नोंनि बुंनाय रावफोरानो दिनै मोगथां जाबाय आदा। आं प्रणबजों थगायजामारबाय आदा। फ्रनबा आंखौ थगायलांबाय। आंनि गोरबोआव दा 3 दाननि गथ' दं। आं दा मा खालामनो साननानै आगोर मोनासै आदा। गासैबो थिग जाजोबगोन नानि। नाथाय दा नों बहा दं बेखौल' बुं। आंखौ नागिरनो नांला आदा। आं दा नोंसोरनिफ्राय जोबोर गोजान जायगायाव थांनो थांखि लाबाय। आरो आं बेयाव माब्लाबाबो सफैनाय नंलिया। आंखौ निमाहा होदो आदा। नानि रैरुब, नों बेफोरखौ मा खालामखो? आं नोंखौ जोबोद मोजां मोनो रैरुब। नों आंखौ बेसेबां मोजां मोनो बुंनायसाय? आंनि नोंखौ मोजां मोननाया बेसेबां गुवार, बेसेबां गोथौ बेखौ बुंनानै फोजोबनो हाया प्रणब दा। आंनि गोसोआ अरायसम नोंजोंनो दं। नों जाबाय सासे बर' सिख्ला, आं जाबाय सासे गुबुन हारिनि सेंग्रा। बेबायदियाव नोंनि बिमा बिफाया नोंखौ आंनो हरगोन ना? हरगोन प्रणब दा। मानो हरा जानो? जुदि नोंनि बिमा बिफाया नोंनि साननायखौ मदद होआब्ला नों मा खालामगोन? आंनि नोंजों मोजां मोनलायनाय समाव जायखि जेसेबांखि हाजार जेंना फैया मानो, आं बेफोरखौ सौसिनानैब्लाबो नोंजों अरायसम थागोन प्रणब दा। थारैनो? औ प्रणब दा, आं अरायसम नोंनिखा। नाथाय नोंनि बिमा बिफाया? नों आंनि बिमा बिफाखौ जेबो सिन्था खालामनो नाङा रैरुब। आं बिसोरनि सासेल' फिसा। आंखौ जोबोद अनो, बेनिखायनो आंनि साननायखौ माब्लाबाबो हेंथा होनाय नङा। नाथाय हेंथा होयोब्ला? हेंथा होयोब्ला आं नोंखौ गुबुन जायगायाव लानानै थांगोन आरो बैयावनो सानैजों सुखु गोजोनै संसार जागोन। प्रणब दा। थारैनो नों मा सानमारखो नानि? दा आं मा खालामबावनो आदा, बिबोदि आंखौ जोबोद मोजां मोनो। आं मिथिगौ बिनानाव, प्रणब आरो नोंजों मोजां मोनलायो आरो नों प्रणबखौ थार गोसोजों मोजां मोनो। नाथाय आंहा थारैनो गिनाय दं नानि, प्रणबनि सायाव। मानोबा गोसोखौ फोथायनो हाया मोनो। जानो हागौ आं नोंनि असे बिदा नङा। सि आदा, बिब्दि दाबुं। आं दुखु मोनो। आंनि गोसोआव दासिमबो दं आदा। जेब्ला आं बे कलेजाव फैजेनदोंमोन, बै समनिफ्रायनो नों आंखौ गोबां फोरोंबोबाय। आंनि मोनफ्रोमबो खामानियाव हेफाजाब होबोबाय। रां नांगौ रां होबोबाय, अननाय होबाय। जानो हागौ सोरबा असे बिनानावाबो सासे बिदानिफ्राय बिब्दि अननाय मोनाखै। नोंहा आंनि सायाव बुंनो हानायनि मोन्थाय दं आदा। नाथाय असे बिदा नङा होननानै बुङोब्ला आं जोबोद दुखु मोनो। गाबनो हामा नानि। सेराव गोबां मानसिफोर दं। नोंनि थाखाय आंनि गोसो गोरबोआ अराय सम गाबखाङो नानि। आं मोनथिगौ आदा, फ्रनबा सासे गुबुन आसामेसे हारिनि सेंग्रा। नाथाय आदा, आंनि गोसो गोरबोआदि बिजों गोरोबफ्लेबाय। बिब्दियाव आं बोरै बावगारनो हानो? आं नोंनि मोजां मोनलायनायखौ बाजायाखैमोन नानि। नाथाय गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा जुलि जानानै गावनि जिउखौ सिलिंखार खालामनानै लानाय गोथां सावगारिफोरा जोंनि मेगन सिगाङाव नुजागासिनो दङ। जानो हागौ प्रणबआबो नोंनि गोसो, देहा सोलेरजों गेलेनो नाजादों। थारैनो नों बिनानावाबो बैफोरबायदि खैफोदखौ गोबानानै लानांगौ जायोब्ला? प्लिज आदा, बेफोरबायदि रावखौ दा बुंसै। आं फोथायो आदा, फ्रनबा आंखौ थगायनाय नङा। आंखौ बिजोंनो गोजोनै थानो होदो आदा। जागोन दे नानि, नाथाय माब्लाबाफोर मानिबा हेफाजाब नांगौब्ला जेब्लाबो नैबे नों दा सुनिलखौ गोसोखां बिनानाव। आं नों बिनानावनि खैफोद आफोदनि समाव अरायसम नोंनि दाहाल जानानै नोंनि सिगाङाव गसंथेनो राजि। आदा।
हेल' रैरुब, माबोरै दं नों? जोंनि सोमोन्दोखौ आइ आफामोनहा मिथिबाय प्रणब दा। बिसोरो जों सानैनि मोजां मोनलायनायखौ माब्लाबाबो गनायनानै लानाय नङा। आंखौ न'निफ्राय होखारबाय प्रणब दा। आरो बुहरबावदों आइ आफामोननि थाखाय आं दिनैनिफ्राय थैबायनो। आं दा मा खालामबावनो प्रणब दा? प्लिज रैरुब, गाबनो नाङा। आं दङ, नों जेबो सिन्था खालामनो नाङा। आंखौ लांफैदो प्रणब दा। नों नङाब्ला आं सोरनि अननायजों थांनानै थाबावनो? नों थाथ' रैरुब, आं नोंखौ लायनो थांगासिनो दं। प्रणब दा, आंहा रावबो गैला प्रणब दा। आं सोरजों थाबावनो? नों गाबनो नाङा रैरुब, आं दं, आं नोंखौ लांगोन। दा नों आंखौ बहा लांगोन प्रणब दा? आं मोनथिगौ रैरुब, जोंनि फरायनाया दाबो जोबाखै। बेनिखायनो दिनैनो दानो नोंखौ न'आव लाङोब्ला आइ आफामोनहा गनायनानै लानाय नङा। आं नोंखौ हटेलाव दोनथ'नोसै। उनाव आं न'खराव रायज्लायनानै नोंखौ न'आव लानानै थांसै। नों मा बुङो रैरुब? आं दा मा बुंनो प्रणब दा? आं जाबाय दा मासे गांगैजायै दाउ। आंहा बिरथिंनो हानाय गोहो गैया प्रणब दा। नाथाय आं हारसिङै हटेलाव बोरै थागोन प्रणब दा? अब्ला आं मा खालामनो रैरुब? जेब्लासिम जों सानैजों जुलि जाया, अब्लासिम लिभिं टुगेदारखौ नों गनायगोन ना? गनायगोन प्रणब दा। मानो गनाया जानो? बे जोनोमाव आं नोंनिनोखा। रैरुब, प्रणब दा। प्रणब, आं जोबोद उन्दुनो ओंखारबाय। प्रणब! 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 The number you have dialed is currently switched off. The number you have dialed is currently switched off. The number you have dialed is currently switched off. प्रणब, नों आंखौ गारनानै बहा थांखो प्रणब दा? नों गैयाब्ला आं दा सोरनि अननायजों थांनानै थाबावनो? प्रणब! प्रणब!